1991 मायथाइनिफ्रायनो माखासे खौरां बिलाइयाव सान-हर गावनि जिउखौ बावसोमबोनानै खामानि मावबोनाय उमेश दैमारिया दायो थेलासेमिया बेरामजों जुजिनांनानै दं। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बराजल गामिनि थागिबि बिमा-बिफा गैजारोङै दुखुथिया नखराव जोनोम मोननाय उमेश दैमारिया बेरामजों भुगिनांनानै दं। दिनैसिम 6-7 बोसोर जाबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि उमेश दैमारि बिथांनि बेरामखौ डक्टरा थेलासेमिया मुंनि बेराम जादों होननानै फोरमायदों। नाथाय रांखावरिनि आंखालाव उमेश दैमारिया दायो मोजां डक्टरनि फाहामथायखौ लानो हायाखै। उमेश दैमारिया 1991 मायथाइनिफ्रायनो खौरां बिलाइयाव खामानि मावबोनाय सासे मैखोम खामानि मावबोग्रा रादाब लिरगिरि सुबुंमोन। बिथां उमेश दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बड'सा खौरां बिलाइयाव 11 बोसोर खामानि मावनायनि सिगांबो माखासे असमिया खौरां बिलाइफोरावबो खौरां बुथुम खौरां लिरनानै हरोमोन होननानै फोरमायो। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनोदि दुखुनि समाव रावजोंबो खौरां लाजायाखै सान-हर खौरां बुथुमना हरग्रा उमेश दैमारि बिथाङा। दा उमेश दैमारि बिथाङा राहा गोथे जाना दं। गावनि आंगो बिसि-फिसा गथ' सानैखौ जाहोनो आरो गावनि बेरामि देहाखौ फाहामथाय लानो थाखाय गोसो अनफावरि बा सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों बिथां उमेश दैमारिया आरो दानि सोलिबाय थानाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनगोन होननानै हास्थायदों। खौरां बिलाइयाव सान-हर गावनि जिउखौ बावसोमना खामानि मावग्रा उमेश दैमारिया। गामि बराजल, जिल्ला नलबारि, जानबुं 8399069624, एकाउन्ट नं 1386000100074682, IFSC PUNB 0138600। मुङा जाबाय उमेश दैमारि। गामिया जाबाय बराजल, सुपाखौ कयापार होनना बुङो आरो जिल्ला डिस्ट्रिक्टआ जाबाय नलबारि। आंहा थांनाय 6-7 बोसोरनि सिगांनिफ्राय एसे थैया खमिलांबाय थायो। हिमग्ल'बिना पारसेन्ट हिसाबाव 3% लागै नामिलाङो। ओमफ्राय हां लानायाव असुबिदा जायो आरो थाबायनायाव एसे गोलाव थाबायनो हाया आरो। ओमफ्राय खर' गिदिंनानै मेगनखौबो मोजाङै सिनाय हायि बायदि जायो गेजेर गेजेर। आं नलबारियाव MD डक्टर रन्टु बर्मननि सिङाव थारमाने सिकित्सा लाबाय थादोंमोन। बेसे गोबाव जाखो नोंनि बेमारा? आंनिया 6-7 बोसोरसो जाबाय बेरामा। दस्रा बेमार दंबायो नामा? दस्रा बेरामथ' ओरै गैयाबाबो हां लानायाव असुबिदा मोनो आरो। ओमफ्राय गोलाव लामा थाबायनो हाया, मेंखांसोयो ओरैबायदि। डक्टरा मा बुंदों नोंनि बेमारखौ? डक्टरा बुंदों जे आंनिया हिमग्ल'बिना खमिलांबाय थायो। मास मोनथामनि गेजेराव थैया गोदानै क्रियेट जायोब्लाबो आंनियानो 3 दाननि सिगाङावनो हिमग्ल'बिना बायलांबाय थायो होनना बुंदो। सन्देह खालामदो आरो थेलासेमिया होननानै। दा आङो बुंनो सानदों जे आंखौ GMC-यालागै गुवाहाटियाव रेफार खालामदो हेमाट'लजि बिभागाव। आंहाथ' जेबोआनो गैया। साংবাদিকতা जगताव दिनै 21 बोसोर नांबाय थाबोदोंमोन। ओमफ्राय दिनै 7-8 बोसोर नाङै पेपार मुलुगाव लिरनोबो हायाखै। बेनिखायनो एसे खेथियावबो नांबाय थादो आरो थाखा फैसानि बहुद अभाब अनाटन। गथ' सानै दं, हौवासा सासे 8 बोसोर अभिज्ञान दैमारि आरो उन्दैया बोसोरनै जाबाय गितार्थ दैमारि। बिसोरखौबो आरो न'खरखौ सालायलांनाया थारमाने असुबिदा जादों आरो जोबोद असुबिदा। आङो प्रिन्ट मिडियाजोंसो जड़ित दंमोन। 1991निफ्राय आङो बै समाव बामुनि मैदाननिफ्राय पाब्लिश जानाय निउस फ्रन्ट, साप्ताहिक अमर ज्योति, बेनिफ्राय आजिर बातरि, अग्रदूत, नीलाचल, साप्ताहिक पुर्बाचल, बिनि उनाव बड'सा, ओमफ्राय नलबारिनिफ्राय पाब्लिश जानाय आमार नलबारि, बेनिफ्राय लुइज्योति, निसान, मिजिं बायदि मेगाजिन आरो माबायाव
खामानि मावदों लिरबोदोंमोन आरो निसारथ'बाखै दाथ' आरो गुवाहाटियाव थांब्ला बेसेबां खरस जायो बेखौ मिथिथ'वाखै आंखाल जादों रां रुपानि मा बुंनो सानो रायजो राजाखौ सरखारखौ आङो रायजो राजाखौ मा बुंनो रायजो राजाया सोरबा सहाय सहयोग खालामोबा रांखान्थियारि महरै एसे माबा मोनो सखा मोनगोन आङो लोगोसे राजनैतिक नेता मन्त्रि मिनिस्टारफोराबो आंनिथि एसे नोजोर होयोब्ला रां रुफानि बागै आं उपकृत जागोन बा फाहामथाय लानायाव सुबिदा जागोन होननानै सानो आरो नोंखौ जेनेबा खबर लादोंना लायाखैबा हेफाजाब होदों ना होआखै बिसोरो आंखौ फनल'सो खालामो खिन्थु रांखान्थियारि महरै दासिमबो मदद होआखै आरो न'सिमबो थोंजोङै फैनानै खबर लाफैयाखै दायो नोंथाङा बे प्रिन्ट मिडियायाव मावबोनाय मा पेपारनि बिगोमाफोरा नोंथांखौ अनसुंथाइ होयो आंनोथ' बड'सायाल'सो होदो दासिम गुबुना होआखै गुबुना होआखै नोंथांखौथ' खोनानाय बायदिब्ला गोबां पेपाराव माने खामानि मावबोदों होननाय खोनादों औ दायो जेबो माने रावबो माबा बिथांमोना फनल'सो खालामो खिन्थु फैयाबो आरो जेबो हेफाजाब मददबो गैया होआखै नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360